Hello guys, welcome to Bodo Team Vlog. So आसा खालामो इसोरनि नोंथांमोना मोजाङैनो दं. So आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय. बे भिडिअ माने गारि साजायनायखौ देखायदों आं. दायो जोंहा माने बिश्वकर्मानि थाखाय माने गारिखौ साजायगासिनो आरोना. So नोंथांमोना भिडिअखौ नायदो. इन्टारेस्टिंबाबो नङाबो नायदो आरो एसे ना. लकेल इउटिउबार हिसाबै एसे नाजागासिनो आंबो. बावखाङाखैनो जोंहा दासो नुफैनो दङ गारियानो दासो माबाबाय दं हाबै सिङाव ओइ बावगारना थादोंलां हाबैनाया नालै बाइकखौ आं लाबाखैसो मालै बे बाइकनि खोमालै मोनसे लगायना सं video anak video dari YouTube. Ya babu kasih gua hayan dong. Babu hayan dong. Hayan. Hello guys, welcome to Bodo Team Vlogs channel. Halo. जागासिनो नै डिजाइनखौनो माने बानायफेराखैना माबोरै साजायबा मोजां नुगोन खालामगासिनो गोबांथार इन्जिनियार नांबाय आरो साब्रै इन्जिनियार Bravo.